खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया बुंनाय बायदि जेबो नङा, जों रावनिबो दादागिरियाव सोलियाखै। बाथ्राखौ बुंदों सरलपारा पिकनिक स्पटनि सामलायगिरि बिथांमोनहा। बाथ्राया आथिखालाव जोबोद गोब्राबै समाजारि बिजोङाव गोसारनायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ, थांनाय साननैसो सिगां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारि बिथाङा रायमना नेशनेल पार्कजों नांजाबनाय सरलपारा पिकनिक स्पटखौ बन्द' खालामनाय जासिगोन होनना बुंदोंमोन। लोगोसे बे ओनसोलाव गोबां जौ जुवा सोलियो आरो बे सरलपारा पिकनिक स्पटखौ सामलायगिरिफोरानो जौ जुवा फानो होनना बुंदोंमोन। बे बाथ्राखौनो लाना मैया बे सरलपारायाव दखान होनानै जाग्रा बिथांमोनहा दुखु मोननाय फोरमायदों आरो बेयाव बेबायदि जौ जुवा सोलिया होननाबो बुंथिना होबावो बिथांमोनहा। आरो बे सरलपारा पिकनिक स्पटखौ माब्लाबाबो बन्द' जानायखौ लुबैया होननाबो बुंथिना होबावो बिथांमोनहा। थाखो 6 आरो 7 नि बिगियान आरो सानखान्थि आयदाखौ इंराजि बिजों खालामनो जाबसिननाया आसाम सरकारनि 100% गोरोन्थि थांखि। बाथ्राखौ बुंदों UN एकाडेमि क'क्राझारनि बिथोनगिरि कृष्ण गपाल बसुमतारी बिथाङा। नंगौ, जाय समाव NEP 2020आ गासै सोलोंथाइखौनो गावबागाव बिमा रावजोंसो सोलोंथाइ लानो थिनदों, बे समाव आसाम सरकारनि बेबायदि इंराजि बिजों जाबसिनना होनाया फरायसाफोरखौ मोनसे बेले-बेजेयाव दोननायसो जागोन। बेनि अनगायैबो 100%बो फोरोंगिरिफोरानो इंराजि रावजों फोरोंनो हानाय नङा होननाबो बुंथिना होबावो बिथाङा। आयेन बेरेखायै दंफां हाग्रा, मैहुर खालामग्रा 4 सुबुंफोरा गावखौ गथायदों। मिथिनाय बायदिब्ला आथिखालाव आसाम सरकार एबा बिटिआर सरकारा हाग्रा बिफाननि सायाव गोख्रों नोजोर लाखिनानै हाबा मावबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। जेराव आथिखालाव गोबां सुबुंफ्रानो आयेन बेरेखा हाबाफ्राबो जोबलांनो हमनायखौ नुनो मोनबाय थानाय बायदिनो मैयाबो आरोबाव हल्टुगाव डिभिजन गौरां रेन्जनि आखायाव गासै 4 आयेन बेरेखायै हाग्रायाव सिखारि खालामग्रा आरो दंफां दानग्रा बिथांमोनहा गावखौ गथायनाय जायो। मख'जाथावदि बिथांमोनहा 2 दंफां हाग्रा हन्डा मेसिन आरो आखाइजों बानायनाय सिलाइबो गंसे गथायनाय जायो होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। साननि समावनो गसाइगावआव सासे आइजोनि रां लानानै खारनो नाजानायावनो हमजादों सासे सिखावआ। मिथिनाय बायदिब्ला दाखालि साननि समाव सासे आइजोआ एटिएमआव रां बख'बाय थानाय समावनो सासे सिखावआ हाबफाना बै आइजोनि एटिएमखौ हरखाब सोलायनाय जायो आरो बेनिफ्राय हरखाबनो ओंखारलांनो नागिरो। उनाव आइजोआ एटिएमखौ सिनायनानै होसिख्रावनायाव आरो आइजोआ सिखावखौ हमथानो नाजादोंमोनब्लाबो नाथाय हायाखै आरो सिखावआ बाइकजों खारनो नाजानायाव रायजो राजाफ्रा सिखावखौ हमनो मोननाय जायो आरो सिखावखौ बुनानै थानायाव दैथायहरनाय जायो होनना मिथिनो मोनदों। लोगोसे बे सानै सिखावनिफ्राय गोबां गुबुन गुबुन बेंकनि एटिएम कार्डबो मोननाय जायो होनना खौराङाव मिथिनो मोनबावनाय जादों। UPPL सापर्टार्स आरो एबसु सापर्टार्सनि हेफाजाबगिरिफोर थानाय जायगायाव बै समनि BPF सरकारा जेबो रोखोमनि जौगाखांनायनि हाबा मावाखै। बेबायदिनो देबोरगाव बियाबावबो जेबो मावाखै। अदेबानि देबोरगाव होनना बुङोब्ला बै समाव BTCनि चिफ दंमोन आरो MLA होनना बुङोब्ला मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म दङमोन। नाथाय जेबो रोखोमनि जौगाखां हाबा जायाखै। नंगौ, बे बाथ्राखौ बुंदों सानजा क'क्राझार बियाबनि MLA लरेन्स इस्लारि बिथाङा। मिथिनाय बायदिब्ला आथिखालाव मानगोनां MLA लरेन्स इस्लारि बिथांखौ बायदि जौगाखां हाबाफारि लानानै हाबा मावनायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। मख'जाथावदि मैयाबो बेबायदिनो हल्टुगावआव BCDCनि सिङाव हालदैबारि गामियाव MLA AD फान्डनि गेजेरजों दोंसे लामा लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसननाय जायो होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों।
सरकारि न'नि रां जाख्ल'नायनि अजद होदों। नंगौ, आथिखालाव गासै आसामावनो BKWAC जोहै सरकारि न' हाबनायनि मुङाव गोबां रां लानायनि अजद होदों रायजो राजाफ्रा। मिथिनाय बायदिब्ला थिथागुरि BCDCनि सोद्रोमा BJPनि सोद्रोमा सुशील अधिकारी आरो UPPLनि सोद्रोमा सुमित्रा अधिकारीनि सायाव जादों बे अजदआ। बिथांमोनहा न'नि मुङाव रायजो राजानिफ्राय गोबां रां खांदों। मख'जाथावदि बेखौ नोजोर बोनानैनो मैया थिथागुरि BCDCनि नब्लाङाव गासै न' मोनग्रा सुबुंफ्रा मोनसे सावरायनायनि गेजेरजों खौराङाव फैयो बे बाथ्राया आरो लोगोसे बे होनाय रांखौ मोनफिननांगौ होननाबो दाबि खालामनाय जायो रायजो राजा बिथांमोनहा। SI जुनमनि राभानि थैनायनि थार बिजिरनाय मोननांगौनि थाखाय गोबां राभा आफादफोरा फिन सोमावसारदों। जों बयबो मिथिगौ SI जुनमनि राभानि रुंसारि जानायखौ। गोबांनि गोसोआव दिनैबो जुनमनि राभानि थैनायनि सायाव सन्देह जानाय जोबनानै थाङाखै आरो दिनैसिमबो सरकारा CIDनि नायबिजिरनाय होदोंब्लाबो थार जाथायखौ रोखा खालामना होनो हायाखै। जायनि जाहोनाव दासिमबो थैनायनि थार बिजिरनाय मोननो थाखाय बायदि बायदि हाबाफारि लानानै सोमावसारनायफ्रा जाबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, बेबायदिनो मैयाबो उदालगुरि जिल्लानि माजबादआव बे जाथायनि थार बिजिरनाय मोननो आरो CBI नायबिजिरनो थाखाय राभा फरायसा आफाद, राभा साहित्य सभा, राभा जातीय परिषद, राभा महिला परिषद आरो गोबां आफादफोरा ज' जानानै मोनसे गोख्रों सोमावसारनाय जायो होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि बे सोमावसारनायनि गेजेरजों माजबाद सार्केल मावख'गिरिनि गेजेरजों भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी आरो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम जर'खायै गांफा गांफा गोसोखां बिलाइ दैथायहरनाय जायो होनना खौराङाव मिथिनो मोनबावनाय जादों। पीताम्बर ब्रह्म, रमिय' पि नार्जारी आरो ललित ब्रह्म बिथांमोनहानो UBPOनि गाहाय नेहाथारि गाम्बारु मुसाहारीखौ समाजनिफ्राय एरख'नानै दोननो थाखायनो बिथोन होदोंमोन। बाथ्राखौ बुंदों गोदान आफाद इउनाइटेड बर' पिपल्स फेडारेशन, सुंद'यै UBPF आफादनि गाहाय नेहाथारि डक्टर बाबु बर' बिथाङा। जों बयबो मिथिगौ दायो UBPOनिफ्राय गावनानै आरोबाव BTRनि बायजोआव गोदान आफाद जोनोम जाबावबाय। मिथिनाय बायदिब्ला थांनाय साननैसो सिगां UBPOनि गाहाय नेहाथारि गाम्बारु मुसाहारीखौ आफादनिफ्राय एरख'नायनि उनावनो माखासे सुबुंफ्रा ज' जानानै गोदान आफाद इउनाइटेड बर' पिपल्स फेडारेशनखौ दानानै लानाय जादोंमोन। लोगोसे बिथांमोनहा बुंथिनाय बायदिब्ला गाम्बारु मुसाहारीखौ जेबो जाहोन गैयालाबानो आफादनिफ्राय एरख'नाय जादोंमोन आरो बेखौ समाजनिफ्राय एरख'नाय जादोंमोन पीताराम ब्रह्म, रमिय' पि नार्जारी आरो ललित ब्रह्म बिथांमोननि बिथोनाव। नंगौ, बे बाथ्राखौ मैया गोदान आफाद UBPFनि गाहाय नेहाथारि डक्टर बाबु बर' बिथाङा मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों रोखा खालामना होनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।